टु भिडिअ सिगाङाव आङो पार्ट 1 एसआइ नि सायाव एबा गोरलै सुद एबा सिम्पल इन्टारेस्टनि सायाव मोनसे भिडिअ बानायखांखाबाय। बेयो भिडिअखौ नोंथांमोना नायाखैबा डिसक्रिप्शनाव आङो लिंक होनानै दोनखादों। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना सिम्पल इन्टारेस्टनि सोमोन्दै बानायनाय भिडिअखौ नायनानै लाग्रो। सिम्पल इन्टारेस्टखौ रोंखांनायनि उनावहाय जोंहा पार्ट 2 आव माखौ रोंनांगौ, बारायब्राय सुदखौ एबा कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ रोंनांगौ। बेनिखायनो आङो बे पार्ट 2 भिडिअखौ लानानै फैबावबाय। बे पार्ट 2 आव जोङो कम्पाउन्ड इन्टारेस्टनि जोङो माखासे सलुसन खालामगोन, लोगोसे कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ जोङो बेसिक लेभेलनिफ्राय जोङो सोलोंगोन। बेनि उनावहाय जोङो पार्ट 3 मोनसे भिडिअ लाबावगोन आङो, 3 नाम्बार पार्ट लाबोगोन। बे 3 नाम्बार पार्टआव एसआइ आरो कम्पाउन्ड इन्टारेस्ट मोननैजों कम्बाइन खालामनानै आनजादाव फैथावना माखासे एडभान्स लेभेलनि कुइसनफोर थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। अब्ला फैदो जोङो दा बे कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ जोङो नायग्रोनोसै। कम्पाउन्ड इन्टारेस्टआ मा बुस्थु, कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ माबोरैहाय केलकुलेसन खालामो, बेखौ केलकुलेसन खालामनायनि माखासे फर्मुलाफोर आरो सर्ट फर्मुलाफोर बेखौ जोङो नायगोन। अब्ला जोङो फैदो जागायनोसै। गिबियाव जोङो माखासे मिथिनो गोनां बाथ्रा दं। कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ जोङो रोंनो थांनायनि सिगां माखासे बाथ्राफोरखौ मोनथिग्रोखानांगौ, जायखौ आङो नोंथांमोननो सिम्पल इन्टारेस्टनि भिडिअ बानायनायावबो आङो खिन्थाखादोंमोन। बेखौ सिम्पल इन्टारेस्टनियावबो नांगौ आरो कम्पाउन्ड इन्टारेस्टनियावबो बेखौ नांगौ। बे गैयाबानो जोङो कुइसनखौ सल्भ खालामनो हानाय नङा। अब्ला नायदो, फार्स्टआवनो दङ गोसोआव ला। बेयाव बुंदों जोङो कम्पाउन्ड इन्टारेस्ट मानि मा बेखौ मिथिनांगोन। बेसिकेलि जोङो कम्पाउन्ड इन्टारेस्ट मानि जों मोनसे इन्टारेस्टनि सायाव इन्टारेस्ट साननाय। जुदि नोंथाङा सोरनिफ्रायबा दाहार लानानै होनांगौ समाव होनो हायाबा मा जायो जाहैबाय, बे जेसेबांखिनि सुद होनांगौ दङ बे सुदखौ आसोलजों दाजाबफानानै बे सुद आसोलखौ नेक्स्ट बोसोरनि थाखाय गोदान आसोल हमो, नङा होमबा? अब्ला बेखौनो जों सुदनि सायाव सुद साननाय बुङो ना। सुदनि सायाव सुद साननाय मानि बेखौनो जोङो बारायब्राय सुद होननानै बुङो। बेखौ मिथिखायो। हमनानै लाबाय खोथायै खोथा, नोंथाङा सोरनिफ्रायबा 5,000 रां दाहार लादोंमोन। बेसेबां 10%आव 5,000 दाहार लादोंमोन, 10%आव बेसेबां 2 बोसोरनि थाखाय। नोंथाङा बेयाव 2 बोसोरनि थाखाय होनांगौखौ जुदि होनो हायाब्ला नोंथाङा बेसेबां इन्टारेस्ट जायो, बे इन्टारेस्टखौ नैबे 5,000जों दाजाबनानै बेखौ गोदान बोसोरनि थाखाय बेखौ आसोल रां खालामनाय जायो। अब्ला बेखौनो जोङो बेनि सायाव जुदि सुद सानोब्ला बेखौनो जोङो मा होननानै बुङो, बारायब्राय सुद बुङो। नोंथांमोना दायो एग्जाम्पल लाबा मोजाङै मोनथिगोन। दा बेयाव नोंथाङा लिरनायफोरखौ नायनानै लादो। नै आसोल रां आरो आसोल रांनि सायाव बे बोसोरनि सुदखौ ज' खालामनानै जानाय बांलांनाय आसोल रांनि सायाव सुद साननायखौनो बारायब्राय सुद होननानै बुङो। सिदा सिदि रावाव सुदनि सायाव सुद साननायखौनो मा होननानै बुङो, बारायब्राय सुद होननानै बुङो। नोंथांमोना बेखौ मोनथिखाबाय। जोङो बेखौ कम्पाउन्ड इन्टारेस्ट होननानै जोङो CI जों दिन्थियो, नङा होमबा? बेखौ मोनथिखाबाय। दाना बे कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ रोंनो थांनायाव जोङो मा मोनथिनांगौ, आसोल रांखौ जों माजों होयो, प्रिन्सिपालजों। आसोल रां मानि प्रिन्सिपाल, जायखौ जोङो दाहार हरो एबा जोङो जायखौ दाहार लायो बेखौ आसोल रां होननानै बुङो। आरो बे आसोल रांनि सायाव जोङो सुद मोनो, नङा होमबा? बे सुदजों बे आसोलजों बे फि आसोल आरो नैबे सुद सिम्पल इन्टारेस्ट सुद बेजों दाजाबनानै जोंहा मा जायो, गाहाय धोन रां जायो एबा गाहाय एबा गासै आसोल धोन रां एबा सुद आसोल जायो। बेखौ जोङो एमाउन्ट होननानै बुङो। एजों देखायो, मिथिबाय? नैबे 6 नम्बराव होनाय दंखायोना, एमाउन्ट, सुद आसोल रां होननानै बुंनाय जायो। बेखौबो मिथिखाबाय। बेजों लोगोसे जोङो इन्टारेस्टखौ जोङो आइजों दिन्थियो। ओमफ्राय टाइमखौ जोङो माजों दिन्थियो, T जों। रेट अफ इन्टारेस्ट सुदनि हारखौ जों माजों देखायो एबा दिन्थियो, जोङो आरजों देखायो। बेखौ मिथिखाबाय। दानिया नैबे 7 नाम्बाराव मोनसे गोदान मोनबावबाय नोंथांमोन। बेयो जाहैबाय कम्पाउन्ड इन्टारेस्ट दिहुननायनि फर्मुला। कम्पाउन्ड इन्टारेस्टआ जोंहा CI। कम्पाउन्ड इन्टारेस्ट दिहुनोब्ला जोङो गासै आसोल रांनिफ्राय एनिफ्राय जोङो माखौ दाहार हरनाय एबा दाहार लानाय रांखौ दानख'यो। एनिफ्राय जोङो फिखौ दानख'यो। अब्लानो जोंहा माखौ मोनो, कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ एबा बारायब्राय सुदखौ मोनो। दाना नैबे फिखौ बोरैहाय दिहुनगोन, बेखौ दिहुननायनिबो जोंहा फर्मुला दङ। बेखौ उनावहाय नोंस्रा एबा नोंथांमोना मोनथिगोन। दा नोंसोर गोसोआव लानांगौ, कम्पाउन्ड इन्टारेस्ट दिहुनोब्ला जोङो एनिफ्राय जोङो माखौ दानख'नांगौ, फिखौ दानख'नांगौ। एआ मा बुस्थु बेखौबो मोनथिखाबाय, फिआ मा बुस्थु बेखौबो मोनथिखाबाय। दाना फैदो जोङो माखासे बेसिक एग्जाम्पलजों जोङो बुजिनोसै कम्पाउन्ड इन्टारेस्टआ आसलथे मा बुस्थु।
नोंथांमोननि थाखाय आं बेयाव मोनसे गोरलै मावदिन्थि लादों। नोंथांमोना बे मावदिन्थिखौ नायनानै खनसेबा क्लियार जागोन आरो जुदि खनसेबा क्लियार जायोब्ला नोंथांमोना मोनसे टेस्ट खालामनानै नायबानो जाबाय, अब्लानो खनसेबा क्लियार जागोन। बेयाव बुंदों 1 नाम्बार कुइसन, बेयो 1 नाम्बार कुइसनाव बुंदों नै 1000 रांनि सायाव 1000 रांनि सायाव मा 10% सुतनि हाराव 3 बोसोरनि बारायब्राय सुत एबा कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ दिहुननो थिनदों। बेखौ जोङो बेसिक कनसेप्ट बाहायनानै दिहुनगोन। बेयाव आङो मानो समा जोंहा गोलावद्राय जायो, थाब जानायनि थाखाय आं बेयाव टेबोलखौ बानायखादों। दा नोंथांमोननो आं बुजायनानैल' होनोसै, नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै साइडआव केलकुलेसन खालामनानै नायबानो जाबाय। बेयाव जोंना बोसोरा बेसेबां होनाय दंखायो, इयारा टाइमा जोंना 3, ओमफ्राय जोंना सुतनि हारा बेसेबां 10%, ओमफ्राय दाहार लानाया बेसेबां, आसोल राङा फि, जायखौ जोङो प्रिन्सिपालजों देखायो नङा होमबा। बेयाव जोङो मोनथिबाय फिया बेसेबां 1000, ओमफ्राय सुतनि हारा बेसेबां 10%, 100 थाखा दाहार लाबा 10 थाखा बारा होनांगौ, ओमफ्राय टाइमा बेसेबां दङ, 3 बोसोर दङ, 3 बोसोर नङा होमबा। दा जोङो गिबियावनो जोङो 3 बोसोरनि थाखाय सुतखौ सानद्रोनसै। बेयाव नै आं लिरखाबाय नोंथांमोननि सिगाङाव, बोसोर लिरदों, आसोल रां लिरदों, गोरलै सुत लिरदों। बेनि उनावहायसो जोङो कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ दिहुनगोन। दा जोङो गोरलै सुतखौ दिहुननानै लाग्रोनो। 1 बोसोराव बेसेबां सुत होनांगौ, बेयो आसोला बेसेबांमोनलाय 10,000 नङा होमबा। 10,000नि गोरलै सुतआ बेसेबां जागोन, 1 बोसोरना 100 जागोन। बेखौ जों साइडआवबो दिहुननो हाबाय नङा होमबा। ओरैहाय नै 10,000नि जोङो 10,000नि बेसेबां 10%, 10,000नि जोङो बेयाव मा खालामनांगोन, 10% खालामनांगोन। बे 0 मोननै, बे 0 मोननै केन्सेल, होमबाना जोङो सरि 10,000थ' नङा 1000 ना, 0आ मोनसे बारा जादों। 1000नि जोङो 10% दिहुनोब्ला बेसेबां मोनगोन जोङो, मा बेखौ आं खोमोरफिनसै, 1000नि नङा होमबा। 1000नि 10% जोङो दिहुननांगौ, बा लाथिख' मोननै बेसेबां थागोन दानबा जोंहा 100 रां नङा होमबा। बेयो 100 रां। होमबा गिबि बोसोरनि थाखाय बेसेबां सुद होनांगोन, 100, आरो नैथि बोसोरनि थाखायबो बेसेबां सुद होनांगोन, बेयो 100खौनो होनांगोन नङा होमबा, सिम्पल इन्टारेस्ट नालाय। आरो थामथि बोसोरनि थाखायबो बेसेबां सुद होनांगोन, बेयो 100खौनो होनांगोन नङा होमबा। होमबा टटेल बेना एसआइआ बेसेबां जागोन, टटेल होनांगौ गोरलै सुदआ बेना 300 जागोन नङा होमबा। दाना कम्पाउन्ड इन्टारेस्टनियाव फैदोलाय। कम्पाउन्ड इन्टारेस्टनिया फार्स्टआव मा, आसोला बेसेबांमोन, आसोला 1000। होमबा गिबि बोसोरनि कम्पाउन्ड इन्टारेस्टआ मा जागोन, नैबे गोरलै सुदजोंनो समान जायो मोनसे। गिबि बोसोरनि बेखौ गोसोआव लानांगोन, गिबि बोसोरनि बारायब्राय सुदआ मा जागोन, जोंना गोरलै सुदजोंनो एखे जागोन। होमबा 1000नि जोंना बारायब्राय सुदआ मा जागोन, बे 100आनो जागोन। होमबा नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ, गिबि बोसोरनि बारायब्राय सुदआ बे गोरलै सुदजोंनो एखे जायो। दाना नेक्स्टनिफ्रायसो जोंहा मा जासिगोन, नेक्स्टनिफ्रायसो आसोला सोलायसिगोन। नेक्स्ट बोसोरनि थाखाय जोंना आसोला मा जागोन, गिबियाव 1000 खामोन नङा होमबा, ओमफ्राय बारायब्राय सुदआ 100मोन। बे 100खौ दाजाबफानानै बियो नैथि बोसोरनि थाखाय आसोल जासिगोन। बा नैथि बोसोरनि आसोला बेसेबां जागोन, नैबे 1100आसो जासिगोन हो। दाना बे 1100नि सायाव जोंहा मा खालामनांगौ, 1100नि सायाव जोङो 10% दाननांगौ मिथिबाय। 1100, बे 1100नि सायाव जोङो 10% दानदो। 10% दानबा बेसेबां मोनगोन जोङो, 110 मोनगोन नङा होमबा। होमबा 2 बोसोरनिया नेक्स्ट सुदआ बेसेबां जागोन, बारायब्राय सुदआ 110 जागोन बे। दाना 2 बोसोर थांबाय, आरो बोसोरसे दंबावोना, आरो बोसोरसेनि थाखाय जोङो बारायब्राय सुदखौ बोरै दानगोन, नैबे 1100आव जोंहा नैबे सुद 110खौ प्लास खालामबावदो। होमबाना गोदान आसोला बेसेबां जागोन, 3 बोसोरनि थाखाय आसोला 1210 थाखा जाबाय नङा होमबा। बे 1210 थाखानि सायाव आरो 10% दानबावनांगोन हा। 10% दानदो, 10% दानबा बेसेबां मोनगोन, 121 मोनगोन। होमबा बेयाव बारायब्राय सुदआ जोंहा 3 बोसोरनि थाखाय मा, गिबि बोसोरनि थाखाय 100, नैथि बोसोराव बेसेबां 110, थामथि बोसोराव बेसेबां 121 मोनबाय। होमबा टटेल बेखौ टटेल खालामजोबा बेसेबां मोनगोन, 331 मोनगोन। होमबा बे 331आ जाहैबाय 3 बोसोरनि थाखाय बारायब्राय सुद। जुदि 4 बोसोर दंमोनबा आरो जोङो मा खालामबावनांगौमोन, नैबे 331जों नैबे 1210जों दाजाबनानै जोङो 4 बोसोरनि थाखाय आसोल बानायगौमोन, आरो आसोलनि सायाव जोङो 10% दानबावगौमोन। अब्लाना बारायब्राय सुदखौ मोनगोन। दा बेयाव 3 बोसोर नालाय बेयावनो जोब्बाय। बेखौ जों गोदो स्कुलफोरावनो रोंबोखानाय, बे एकदम बेसिक लेभेलखा, नोंथांमोना बेखौ बयबो मिथिखागोन। होमबा गासै जोंहा बारायब्राय सुदआ बेसेबां जाखो, 331 जाबाय नङा होमबा।
331 बा गासै सुद आसोला बेसेबां जागोन बा गासै सुद आसोल एमाउन्टआ बेसेबां जागोन गासै एमाउन्टआ जोंना आसोला बेसेबां दंमोन आसोला 1000 मोन नङा होमबा आसोला 1000 ओमफ्राय दा बारायबाय सुदा 331 समान समान दाजाबबा 1331 जागोन होमबा बेयो बेसेबां हरनांगोन बारायबाय सुदखौ लायोब्ला बेयो हरनांगोन 1331 रां सुख'फिननांगोन एबा हरनांगोन नोंथांमोना बे गोरलै कनसेप्टखौ बुजिबाय जानो हागौ गासै बेसेबां जाखो एमाउन्टआ 1331 नङा होमबा 1331 जाबाय होमबा बे 1331 निफ्राय जुदि जोङो कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ दिहुननो थिनोब्ला नैबेबायदि खालामनांगोन नैबे कम्पाउन्ड इन्टारेस्टनि फर्मुला सि आइ समान समान ए माइनास पि जोंना एयाव गासै बेसेबां मोनखो दा 1331 मोनबाय ओमफ्राय पियाव जोंना 1000 दंखायोमोन दा दानख'नानै जों बेसेबां मोनगोन 331 मोनगोन होमबा नैबे 331खौनो जोङो बुंनाय जायो कम्पाउन्ड इन्टारेस्ट नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ माबायदि केलकुलेसन खालामो बेसिक लेभेलाव दानिया जोङो एग्जामाव बेबायदि केलकुलेसन खालामनांगौबा नोगोर गोबाव लागोन नङा होमबा बेनिखायनो जोङो माखासे इम्परटेन्ट फर्मुलाफोरखौ बाहायनानै जोङो केलकुलेसन खालामनांगौ जायो आङो बे भिडिअआव नोंथांमोननो मोनथामल' आङो मा मावदिन्थि बानायनानै होगोन बेनि उनावहायसो आङो नेक्स्ट पार्टआव एडभान्स लेभेलनिखौ लाबोगोन नोंथांमोना नेनानै दा बेसिक कनसेप्टखौनो सोलोंग्रो बेसिक कनसेप्टखौ मोनथिबासो जोङो हाइ लेभेलनिखौ मोनथिगोन नङा होमबा दानिया फैदो जोङो माखासे फर्मुला सोलोंनोसै बेयाव आङो माखासे फर्मुला नट खालामदों जाय फर्मुलाया जोंनि आनजादाव जोबोद हेल्प होगोन आरो जोबोद इम्परटेन्ट जाहैगोन बे फर्मुलानि हेफाजाबैनो जोङो मा खालामगोन बारायब्राय सुदखौ जोङो सानगोन बेयाव होनाय दङ नै बारायब्राय सुद साननायनि माखासे फर्मुलाफोर जोङो बारायब्राय सुदखौ मोनथाम रोखोमाव सानो एबा साननाय नुनो मोनो नैबे मिस्टेक जादों नैबे क्वार्टारलिसो जागोन बेयो क्वार्टारलि जागोन बेयो मिथिबाय ना क्वार्टारलिस जागोन बेयो हा आচ্ছা जोङो बारायब्राय सुदखौ साननायनि जोङो मा मोनथाम फर्मुला बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों एक नम्बराव नायदो बारायब्राय सुदखौ जुदि एनुवेलि माने बोसोरि एबा बोसोराव जुदि होलाङोब्ला माने बोसोरारि एबा एनुवेलि जुदि कम्पाउन्डेड एनुवेलि होननाय जुदि कुइसनफ्राव थायोब्ला बोसोरारि होलाङोब्ला जोङो फर्मुलाया माखौ बाहायगोन नै ए समान समान पि 1 प्लास आर बाय 100 होल स्क्वायर बे फर्मुलाखौ जोङो बाहायगोन एकौथ' मोनथिखाबाय गासै आसोल रां ओमफ्राय नैबे दाहार लानाय रां ओमफ्राय 1 प्लास आरखौथ' सुदनि हार एन नैबे 2आ जाहैबाय सम बेयो नङा होमबा नैबे एनसो जागौमोन सरि एन बेयो एन हो बोसोर बेयो एन जागौमोन बे थारमाने ओरैहाय ए इकुवेल टु मा पि 1 प्लास आर बाय 100 नैबे एन माने बोसोर 2 बोसोरबा 2 जागोन बेयाव बेबायदि आरोखि बे नङा होमबा नोंथांमोना मोनबाय बेखौ रोंबाय जानो हागौ स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन नोंथांमोना दानिया जुदि बारायब्राय सुदखौ जोङो हाफ इयारलि होलाङोब्ला माने हाफ इयारलि माने जोंहा मा 6 मासजों सुख'लांबाय थायोब्ला आरोखि 6 मास फरे जुदि सुख'लांबाय थायोब्ला जोङो बेखौ हाफ इयारलि होननानै बुङो हाफ इयारलि होनाय थायोब्ला जोङो फर्मुलाया माबायदि जायो बिदि ए इकुवेलिटि समान समान मा ए इकुवेल टु मा जागोन पि ब्रेकेटनि सिङाव 1 प्लास आर बाय 200 ओमफ्राय जोंहा गोजौआव पावरा मा जागोन 2n जागोन आरोखि बे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय जुदि हाफ इयारलि होलाङोब्ला 6 मास फरे जुदि सुदखौ एबा बारायब्राय सुदखौ साननाय जायोब्ला जोङो बे फर्मुलाखौ बाहायगोन नोंथांमोन गोसोआव ला आरो 3 नम्बराव दंबावो जोंहा बारायब्राय सुदखौ जुदि क्वार्टारलि सानोब्ला माने जोंना क्वार्टारलि सानोब्ला 3 मास फरे 3 मास फरे सानोब्ला जोंहा बोसोरसेयाव खनबैसे होलांनांगोन खनब्रै होनांगोन नङा होमबा 3 मास फरे सानोब्ला बिदि 3 मास फरे सानोब्ला जोंहा बेबायदि होनांगोन मा 3 मास मा होननानै बुंदों 3 मास 3 दाननि उन जुदि बारायब्राय सुदखौ सानोब्ला जोंहा फर्मुलाया मा जागोन ए समान समान पि 1 प्लास आर बाय 400 गोजौआव पावारा मा जागोन 4n बे मोनथाम फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाथार बे मोनथामनि आङो मोनफा मोनफा एग्जाम्पल बे भिडिअआव नोंथांमोननो होगोन बुजायनानै होगोन
बेजों लोगोसे जों जेब्ला एडभान्स लेभेलनि जोङो सोलोंगोन ना, एडभान्स लेभेलनि सोलोंनो थाङोब्ला जोङो नोरैहाय मोनसे फर्मुला होनाय दंबावो, नैबे रेशिय' मेथड। बे रेशिय' मेथडआबो जों जेब्ला एडभान्स लेभेलनिखौ सोलोंगोन ना, बेबो जोबोद हेल्प होगोन आरो गोरलैयैनो खम समनि गेजेरावनो जोङो सल्भ खालामनो हानाय जागोन। अब्ला नोंथांमोननोबो आं बेखौ होखानाय जाबाय, नोंथांमोना नट डाउन खालामनानै लाबानो जाबाय। जुदि 2 बोसोरनि साननाय बा 2 बोसोरनि थाखाय जोङो बारायब्राय सुद साननांगौबा जोंना रेशिय'आ बेसेबां जायो? 2:1 जायो, 2:1 जायो। बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। 2:1 2 बोसोरनि सानोब्ला जोंना मा 2:1 जायो। बेखौ गोसोआव ला, उनावहाय खामानि होगोन आरो बेखौ बाहायगोन बोरैहाय बेखौबो मोनथिगोन। ओमफ्राय जुदि 3 बोसोरनि साननायबा, जुदि बारायब्राय सुदखौ 3 बोसोरनि थाखाय सानोब्ला जोंना रेशिय'आ बोरै जागोन? 3:3:1 जागोन। बेखौबो गोसोआव ला। ओमफ्राय जुदि 4 बोसोरनि साननायबा रेशिय'आ जोंना बोरै जायो? 4:6:4:1 जायो। बेखौ गोसोआव लाखाबानो जाबाय। रेशिय'खौ मोजाङै गोसोआव लायोब्लानो जोङो गोरलै राहायैनो उनाव खालामनो हागोन। आरो 5 बोसोरनि थाखाय साननायबो फैनो हागौ। 5 बोसोरनि थाखाय जुदि जों सानोबा बोरै खालामगोन? 5 बोसोरनि थाखाय नालाय रेशिय'आ जोंना मा जागोन? फार्स्टआव 5 जों आराम्भ जागोन। 5:2 बेनि उनावहाय जोङो मा खालामगोन? नैबे 4 जों 6 जों दाजाबगोन। 4 जों 6 जों दाजाबो बेसेबां जायो? 10। ओमफ्राय is2 बेनि उनावहाय नैबे आरो 6 जों 4 जों दाजाबबावगोन। 6 जों 4 जों दाजाबबावो बेसेबां जागोन? 10 is2। ओमफ्राय बेनि उनाव नैबे 4 जों 1 जों दाजाबगोन बेसेबां जागोन? 4 जों 1 जों दाजाबबा 5 जागोन। ओमफ्राय लास्टआव 1 थायो। बयनाबो मा थायो? लास्टआव 1 थायो। होमबा 5 बोसोरनि थाखाय जुदि जोङो बारायब्राय सुद साननांगौबा रेशिय' मेथडजों सानोब्ला रेशिय'आ बोरै जागोन? 5:10:10:5:1। जाय हक नोंथांमोना बे फर्मुलाखौ गोसोआव लाजोबबानो जाबाय। बेयो जोबोद खामानियाव होगोन। दानिया फैदो जोङो माखासे एग्जाम्पल नायलांदिनि। होमबा बेयाव 1 नाम्बार एग्जाम्पल फैबाय। आङो बे 1 नाम्बार एग्जाम्पलनि थाखाय कलमखौ सोलायनानै गोजाजों लिरनोसै। आदसा बे 1 नाम्बार एग्जाम्पलाव आङो मा खालामगोन? बेखौ मोननै मेथडजों एप्लाइ खालामगोन एबा सल्भ खालामगोन। बेखौ मोननै मेथडखौ आङो बेयाव एप्लाइ खालामगोन। मा होनदों कुइसना? फाइन्ड दा कम्पाउन्ड इन्टारेस्ट अन रेस्ट 8,000 at 4% per annum for 2 years compounded annually। बोसोरारि बेखौ एनुवेलि साननांगौनो। एनुवेलि सानोब्ला जोंना माबायदि फर्मुलाखौ इउज खालामनांगौ नोंथांमोननो आं खिन्थाखाबाय। दा बेयाव आसोल टोना बेसेबां दङ? 8,000 दङ। बेखौ लिरनानै लाग्रोनोसै आङो। ओमफ्राय रेट अफ इन्टारेस्टआ बेसेबां दङ? 4% दङ। ओमफ्राय बोसोरा टाइमा बेसेबां दङ? 2। माने नोंथांमोना मोनथिखागौ कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ साननायनि थाखाय गोबां टेकनिक दङ। जोङो सोलोंबाबो सोलोंख'नो हानाय नङा टेकनिकफोरखौ आं, नाथाय बेयाव मोननैल' टेकनिक होगोन। बेनो जाहैबाय मा? जोङो फर्मुला मेथडजों बानायगोन, ओमफ्राय मोनसेया रेशिय' मेथडजों। दा आङो गिबियावनो बेखौ रेशिय' मेथडजों बानायग्रोनोसै। बेयाव टाइमा बेसेबां होदों? एनुवेलि आरो 2 बोसोरनि थाखाय होदों नङा होमबा? 2 बोसोरनि थाखाय जोंना रेशिय'आ माबायदि जायोमोनलाय? 2 बोसोरनि थाखाय रेशिय'आ जोंना मोखासथ' लाखानाया जोंना मामोन? 2:1 जायोमोन। दाना जोङो बे 2 जोंबो 1 जोंबो ओरै सानजाब होगोन। उनावहाय जोङो मा खालामगोन? नायलांबाय थादो नोंथांमोना। गिबियाव जोङो नैबे 8,000नि थाखाय सेथि बोसोरनि जोङो मा खालामगोन? 10%खौ जोङो दिहुननानै लाग्रोगोन। सरि 10% नङा, 4%सो ना बेयाव। 4%आ बेसेबां जायो? बेखौ जों दिहुननानै लाग्रोगोन। 4%खौ दिहुनदो। 0.2 दानबा बेसेबां? जोंना बेसेबां जागोन? 320 जागोन नङा होमबा? नैबेयाव जोङो 2 जों मा खालामगोन? 320खौ सानजाबगोन। होमबा सानजाबा बेसेबां मोनगोन? बेखौ जोङो सानजाबा 640 मोनगोन नङा होमबा? 640। दानिया जों मा खालामबावगोन? नैबे 320नि आरो जोङो 4% सानबावगोन। मिथिबाय? 4% सानदो। होमबा बेनि जोङो 4% सानबावबा बेसेबां मोनगोन? बे 4% साननायखौ नोंथांमोना रोंखागोन। 32 जों 4 जों सानजाबा बेसेबां मोनगोन? 4 सानजाबनाय 8, 4 सानजाबनाय 128, ओमफ्राय गाहायाव 10। बेखौ रानबा बेसेबां मोनगोन? 12.8 मोनगोन। ओमफ्राय बे 12.8खौ जोङो नैबे 1 जों सानजाबगोन। 12.8खौ 1 जों सानजाबा बेसेबां मोनो? जोंहा 12.8आनो मोनफिनो। बेनि उनावहाय जों मा खालामनांगौ? बेखौ प्लास खालामनांगौ नङा होमबा? प्लास खालामबा बेसेबां मोनगोन? जोङो 8.25 बेसेबां मोनगोन? 6। होमबा
652.8 मोनबाय एन्सारा। अब्ला बेनो जाहैबाय जोंना मा कम्पाउन्ड इन्टारेस्ट। बेखौनो जोङो बुंगोन मा कम्पाउन्ड इन्टारेस्ट होननानै बुंगोन। जुदि कम्पाउन्ड इन्टारेस्टआ बे जुदि एमाउन्ट दिहुननो थिनोब्ला जोङो बे 652.8खौ जोङो माजों 8000 जों प्लास खालामबानो जोङो एमाउन्टखौ मोनगोन। एमाउन्टखौ जुदि दिहुननो थिनबा जों मा खालामगोन, एमाउन्टखौ दिहुननो थिनबा बे 8000 जों 652.8 जों दाजाबनानै जा मोनो बेनो एमाउन्ट जागोन। नाथाय बेयाव जोंना मा दिहुननो थिनदों, अनलि कम्पाउन्ड इन्टारेस्टखौल' दिहुननो थिनदों नालाय 652.8आ बेनि कारेक्ट एन्सार। नैबे अपसन नाम्बार एआ बेनि कारेक्ट एन्सार जाबाय। बे जाबाय रेशिय' मेथडजों बानायनाय। बे रेशिय'खौ गोसोआव लानांगोन, अब्लासो बेखौ हागोन। दानिया फैदो जोङो बे कुइसनखौनो जोङो मा फर्मुलाजों बानायोब्ला माबायदि जायो बेखौ जोङो माजों फर्मुलाजों बानायोब्ला जोंना फर्मुलाया मामोनलाय, a इक्वेल टु p 1 प्लास r बाय 100 गोजौआव पावारा n, नङा होमबा? बे फर्मुलाजों बानायोब्ला जोङो माबायदि जायो बेखौ नायनोसै। होमबा फैदो जोङो बानायनोसै। a इक्वेल टु जोंना p नि जायगायाव बेसेबां दं, p नि जायगायाव 8000 दं, नङा होमबा? 1 प्लास r नि जायगायाव बेसेबां 4 दं, गाहायाव 100, समा बेसेबां 2 बोसोर नालाय 2 होनांगोन। बेनि उनावहाय बेखौ बानायदो, 8000 जाहैबाय। ओमफ्राय बे 1 प्लास नैबे 4/100 खौ दानलाय लायोबा 4 सानजाबसे 4 सानजाब 25 बेसेबां मोनो, 100। बेबायदि खमायनानै लानो हायो। ओमफ्राय गोजौआव पावार। बेनि उनावहाय जोङो मा खालामनांगौ, औ नैबेनि गाहायाव 1 थायोना, बे 1 जों 25 जों एलसिएम लानांगौ। एलसिएमा 25 जागोन। बिनि उनाव नैबे 25 जों 1 जों सानजाबदो, गोजौआव 25, ओमफ्राय प्लास 1 मा जागोन, 26 जागोन, नङा होमबा बेयो? ओमफ्राय गोजौआव स्कुवेर। होमबा बेखौ जों बोरै खालामनो हायो, दाना 8000 इन्टु 26/25 होल स्कुवेर नालाय बेखौ खननै लिरनो हायो आरोखि, ओरैहाय बेबायदि लिरनो हायो। बेबायदि दाना नोंथांमोना बेखौ दानला दुनला केलकुलेसन खालामनायखौ रोंखागोन। बेखौ दानला दुनला जों केलकुलेसन खालामबा गासै एमाउन्टआ बेसेबां मोनगोन, जोङो 8652.80 मोनगोन आरोखि। बे जाबाय एमाउन्ट। दाना जोंना कम्पाउन्ड इन्टारेस्ट दिहुननांगौ ना। कम्पाउन्ड इन्टारेस्ट इकुवेल टु जोंना मामोन, a माइनास p मोन, नङा होमबा? कम्पाउन्ड इन्टारेस्टआ। दाना a आव जोंना बेसेबां मोनखो, दा 8652.80 मोनबाय माइनास। ओमफ्राय दाहार लानाया बेसेबां दंमोन बेयाव, 8000, p आव 8000 दंमोन। बिदि दाना बेखौ माइनास खालामदो। माइनास खालामबा जों बेसेबां मोनगोन, 652.80 मोनगोन आरोखि बेयो। होमबा कम्पाउन्ड इन्टारेस्टआ बेसेबां मोनखो, कम्पाउन्ड इन्टारेस्टआ 652.80 मोनबाय। नोंथांमोननो आं मोननै मेथड खिथाबाय। नोंथांमोना मोननैनि मादाव बबे मोनसेखौ साबसिन मोनो बेजों मावफुंबानो जाबाय। होमबा बे एन्सार। एक्सुवेलि जोङो दा मोनथाम मेथड रोंनाय जाबाय, नङा होमबा? गिबियावथ' जोङो गोदो स्कुलाव साननाय बायदि रोंखाबाय जोङो बे 1 नाम्बार मेथड। ओमफ्राय 2 नाम्बाराव मेथडआव बे फर्मुलानि रोंबाय। ओमफ्राय 3 नाम्बाराव रेशिय'नि रोंबाय। गासै मोनथाम मेथड रोंबाय जोङो। मोनथाम मेथडनि मादाव नोंथांमोना बबे मेथडखौ साबसिन मोजां मोनो बेजों बानायबानो जाबाय। दानिया फैदो जोङो, जुदि नैबे कम्पाउन्डेड एनुवेलिया जुदि हाफ इयारलि जायोब्ला, जुदि मा हाफ इयारलि होनाय थायोब्ला बोरैहाय जों खालामगोन बेखौबो नायनोसै जोङो। आच्छा, 2 नाम्बार कुइसनाव फैबाय जोङो। 2 नाम्बार कुइसनाव दङ, फाइन्ड द कम्पाउन्ड इन्टारेस्ट अन रेस्ट 5000 एट 4% पार एनाम फर 2 years if the interest being compounded half yearly। बेयाव मा होननानै बुंदों, हाफ इयारलि होननानै बुंदों। माने 6 दान फरे फरे जोंहा कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ सानबाय थानाय जागोन होननानै बुंदों। होमबा बेबायदि हाफ इयारलि होनाय थायोब्ला जों बोरैहाय मावफुंगोन नायनोसै। जोंना बेयाव आसोल राङा बेसेबां होनाय दङ, 5000, नङा होमबा? ओमफ्राय जोंना मा होनाय दङ बेयाव, रेट अफ इन्टारेस्टआ बेसेबां 4 होनाय दङ, नङा होमबा? ओमफ्राय टाइमा बेसेबां होनाय दङ, टाइमा 2 year होनाय दङ। हाफ इयारलि माने जों मा होननानै मोनथियो, हाफ होननानै मोनथियो। दाना हाफ होननानै मोनथिबाय नालाय जों मा खालामनांगौ, फर्मुलाया नैबे हाफ नालाय नैबे 2 जों जोङो r खौ डिभाइड खालामनांगौ। डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन, अनलि 2%ल' जाहैगोन हो। ओमफ्राय टाइमखौ एबा समखौ मा खालामनांगौ, सानजाबनांगौ। बा समखौ सानजाबा बेसेबां जागोन, 4 year जाहैगोन आरोखि। 4 year हाफ इयारलि होनाय थायोब्ला बेबायदि खालामो हो। मा खालामो, हाफ इयारलि माने जोंना हाफ, नङा होमबा? हाफ लिरनो हायो जोङो। हाफआव जोङो नैबे गाहायाव थानाय
जब 2 जों जोङो मा खालामगोन रेट अफ इन्टारेस्टखौ डिभाइड खालामगोन। रेट अफ इन्टारेस्टखौ डिभाइड खालामबा बेबायदि मोनबाय। ओमफ्राय बिनि उनावहाय समखौ जोङो मा खालामगोन सानजाबगोन। नै समजोंबो सानजाबनानै बेसेबां 4 बोसोर जाबाय। 4 बोसोर जाबाय नालाय जों दा रेशिय' मेथडखौ एप्लाइ खालामसै। रेशिय' मेथडआव जोंना 4 बोसोरनिया बोरै मोनलाय 4 इयारनिब्ला जोङो 4 इयारनिब्ला बोरै खालामो रेशिय'आ 4:6:4 नङा होमबा 1:1 बेबायदि नङा होमबा 4 बोसोरनिया जोंना बेबायदि खालामो। बे फर्मुलाया बे जाहैबाय। दानिया जोंहा बोरै बोरै खालामगोन बेखौ ओरैहाय नै 4 इन्टु ओमफ्राय 6 इन्टु 4 इन्टु 1 इन्टु बिदि खालामगोन। दा जोंहा मा खालामनांगोन नैबे 5,000 नालाय 5,000नि जोङो मा खालामग्रोनांगोन गिबियाव 4% दिहुनग्रोनांगोन। 4% 5,000नि जोङो मा खालामनांगोन 4% दिहुननानै लागोन। सरि 4% नङा 5,000 ना मामोनलाय नैबे 2%सो ना 2% 2% दिहुननानै लागोन। 5,000नि 2%आ बेसेबां जागोन जोंना 0 दानोब्ला जोंना मा मोनगोन 100 मोनगोन नङा होमबा 100 मोनबाय। दाना बे 100 मोननायखौ जों मा खालामगोन नैबे 4जों सानजाबगोन। बेजों 100जों सानजाबा बेसेबां जागोन बे 400 जोबोर इजि नोंथांमोन। दाना बे 100खौ आरो जों मा खालामबावनांगोन 2% दिहुनबावनांगोन। 100नि 2%आ मा जायो 2। बे 2खौ नैबे 6जों सानजाबदोलाय 6जों सानजाबा बेसेबां मोनगोन 12 मोनगोन। दाना बे 2नि आरो 2% दिहुनबावदो। 2नि 2% दिहुनबावदो लोगोफोर। दाना 2नि 2% दिहुनबावबा जोङो बेसेबां मोनगोन नोंथांमोना केलकुलेसन खालामदो 0.04 मोनगोन। बेखौ जोङो नैबे 4जों सानजाबनांगोन 0.04 इकुवेल टु बेसेबां मोनगोन जोङो 4जों सानजाबबा 0.16 मोनगोन। दाना जे बे 0.04नि आरो खनसे 2% दिहुनबावदो 2% दिहुनबावदो 2% दिहुनबावबा जोङो बेखौ मोनसिगोन 0.0008 मोनगोन। दाना बेखौ बे 1जों सानजाबदोलाय 0.0008खौ सानजाबबा मा मोनगोन 0.0008 मोनगोन। दाना बे मोनखांजोबनायनि उनावहाय बे मोनब्रैखौ दाजाबजोबदो। दाजाबजोबनानै जा एन्सार मोनो बेनो जाहैयो कम्पाउन्ड इन्टारेस्ट नोंथांमोना। बेखौ जों दाजाबजोबबा मोनगोन टटेल दाजाबजोबबा नोंथांमोना दाजाबदो आं फटाफट दाजाबबाय 412.1608 बिदि मोनगोन। होमबा जोंहा बेनिफ्राय कारेक्ट एन्सारा 412.16आ जाहैगोन। नैबे अपसन नाम्बार सिआ बेनि कारेक्ट एन्सार जागोन नोंथांमोन। बा नायदो जोङो हाफ इयारलि होनाय थायोब्ला जोङो रेशिय' फर्मुलाखौ एबा मेथडखौ बाहायनानै माबायदि बानाय नोंथांमोना रोंबाय। दानिया बे कुइसनखौनो जोङो मा खालामगोन हाफ इयारलिनि फर्मुलाजों जोङो बानायबावगोन। अब्ला फैदो जोङो नायनो। दानिया फैदो जोङो बेखौ माजों फर्मुलाखौ बाहायनानै बानायोब्ला जोंना फर्मुलाया मामोन हाफ इयारलि होनाय थायोब्ला जोंना फर्मुलाया P1 प्लास R बाय 200 गोजौआव मा जायोमोन 2n जायोमोन। बे फर्मुलाखौबो मोखास्थ' लानांगोन नोंथांमोना। दाना बेयाव जोङो बहायलांसै मानफोरखौ बहायलांबा जों बेसेबां मोनगोन Pआथ' जोंना बेसेबां 5,000 दं नङा होमबा बियो। ओमफ्राय 1 प्लास Rआ बेसेबां दङ 4% दङ 4% गाहायाव बेसेबां 200 नङा होमबा बियो। ओमफ्राय 2 इन्टु nआव बेसेबां दङ 2 बोसोर नङा होमबा 2 बोसोर बेयो। दाना जोङो बेखौ बानायलांबा मोनगोन 5,000 1 प्लास नैबेखौबो जोङो खमायनानै लानो हायो नङा होमबा खमायनानै लानो हायो बेसेबां मोनगोन 1/50 दानलायोबा जों 1/50 मोनगोन। ओमफ्राय गोजौनानै सानजाबनाय बेसेबां 4 जागोन। दाना जोंहा मा मोनगोन 5,000 नैबेखौ दस्रा लालायदो बेहाय 1 थायो गाहायाव 1 आरो 50 दस्रा 50 50जों 1जों सानजाबा 50 50जों 1जों दाजाबा 50 गोजौआव 51 नैबेयो 4। दाना बेखौ केलकुलेसन खालामनांसिगोन नोंथांमोना 5,000 इन्टु 2 टु द पावार 4 दं नालाय बेखौ खनब्रै लिरदो ओरैहाय खनसे खननै खनथाम खनब्रै। दाना नोंथाङा दानला दुनला खालामनायखौ रोंनांगोन 0 ओरै दानला दुनला खालामदो दानला दुनला खालामनानै लास्टआव सानजाबला बेसेबां मोनहैगोन एमाउन्टआ 5,412.16। भिडिअआ गोलाव जागोन नोंथांमोन आङो बेयाव गले गले दानला दुनला खालामबाय थाबा बेनिखायनो आं बे दानला दुनला खालामनायखौ नोंथांमोननि थाखाय हगारनाय जाबाय। अब्ला जोंना बिदि बानायनानै गासै एमाउन्टआ बेसेबां मोनगोन
54122.16 होमबा कम्पाउन्ड इन्टारेस्टआ बेसेबां जासिगोन होमबा देयरफर जोंना मा कम्पाउन्ड इन्टारेस्ट इकुवेल टु ए माइनास पि नङा होमबा एयाव दा मोनबाय जोङो 5412.16 माइनास पि आव मोनबाय जोंना बेसेबां कुइसनाव दंखायो 5000 आसोलआ होमबा दानख'बा जोंना मोनहैसिगोन बेसेबां मोनहैगोन दानख'बा 412.16 होमबा बेयो बिनि कारेक्ट एन्सार जागोन नैबे अपसन नाम्बार सिया बिनि कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोङो मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै एबाराव जोंहा मा क्वार्टारलि होनाय थायोब्ला जों माबायदि खालामगोन बेखौ नायनोसै दाना 3 नम्बराव फैबाय कुइसना बियो क्वार्टारलि होनाय जोंना क्वार्टारलि माने बोसोराव जोङो खनब्रै होनांगोन आरोखि थाम दानजों खनसे 3 दानजों खनसे 3 दानजों खनसे 3 दानजों खनसे जोङो होनांगोन बोसोराव खनब्रै होनांगोन होमबा क्वार्टारलि होननानै बुंबा जोङो मा क्वार्टारलि होननानै बुंबा जोङो माखौ बुजिगोन 1/4 होननानै जोङो बुजिगोन आरोखि बेबायदि होमबा बेयाव जोङो कुइसनखौ खनसे नायग्रोनोसै फाइन्ड दा कम्पाउन्ड इन्टारेस्ट अन रेस 8000 माने पिया बेसेबां होनाय दंखायो 8000 होनाय दंखायो एट 20% per annum for 9 month compounded बेसेबां होनाय दङ जोंहा रेट अफ इन्टारेस्टआ बेसेबां 20 होनाय दङ 20 होनाय दङ ओमफ्राय जोंना क्वार्टारलि नालाय जोंहा गाहायाव मा थायो नै 1/4 नालाय 4 होमबा 4 जों डिभाइड खालामनांगोन बेखौ 4 जों डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन 5% मोनगोन होमबा रेट अफ इन्टारेस्टआ बेसेबां जायो 5% ओमफ्राय टाइमा बेसेबां दङ 9 मान्थ होनाय दङ 9 मान्थखौ जोङो माजों 4 जों सानजाबगोन 9 मान्थखौ 4 जों सानजाबबा जोंहा मा जागोन 36 मान्थ जागोन 36 मान्थ दाना जोंथ' मोनथिखागौ ना 36 मान्थखौ बोसोराव लांबा बेसेबां जागोन 3 बोसोर जागोन 3 इयार जागोन 36 मान्थ माने बेसेबां 3 इयार नङा होमबा नंगौ होमबा 10 बोसोर जाबाय दाना 10 बोसोरनि रेशियो मेथडजों जों बानायोब्ला बोरै जागोन रेशियो 10 बोसोरना बेसेबां जायोमोनलाय 3:2 फर्मुलाखौ जों बाहायनांसिगोन नङा होमबा 10 बोसोरनिखौ जोङो मा खालामनांगोन 3:3:1 रेशियोआ 10 बोसोरना बेखौ गोसोआव लानांगोन दाना बे रेशियो फर्मुलाजोंनो जों बानायनोसैलाय 3:1 बेजों होमबा जोङो बानायलांसै गिबियाव जोंहा मा खालामनांगोन 8,000नि जोङो 20% दिहुनग्रोनांगोन नङा होमबा 20% दिहुनदो 0000 केन्सेल बेसेबां 300 बेसेबां जागोन जोंहा सरि जोंना बेयाव मोनसे मिस्टेक जालायबाय जोंना नैबेथ' बे जायासै 20 नङाना जोंना 5%सो नङा होमबा बेयो होमबा जों मा खालामनांगोन 8,000 इनटु 5% नङा होमबा 8,000नि 5% दानदो लाथिख' लाथिख' मोननै दानबाय होमबा 80 सानजाबबा थाबाय नङा होमबा 80 सानजाबबा बेसेबां 400 जाया होमबा 400 दाना 400खौ जोङो नैबे 3जों सानजाबबा बेसेबां मोनगोन 1200 मोनगोन बे दाना जोंना नैबे 400नि आरो 5% दिहुनबावदो आरो 400नि खनसे 5% दिहुनबावदो 5% दिहुनबावबा बेसेबां जागोन जोंहा 20ल' जाहैयो नङा होमबा नैबे 20खौ 3जों सानजाबदोलाय होमबा बेसेबां जाहैगोन 60 जाहैगोन नङा होमबा दाना आरो 20नि मा दिहुनबावनांगोन 5% खनसे दिहुनबावदो होमबा बेसेबां जागोन बे 5% दिहुनबावदो जोङो नैबे 0 केन्सेल 5 सानजाब 20 नै 1ल'सो जाहैगोन नङा होमबा 1 जाहैगोन इकुवेल टु 1जों 1 सानजाबबा जोङो 1आनो दाना बेखौ टटेल खालामदो 1,621 जाहैगोन होमबा कम्पाउन्ड इन्टारेस्टआ जोंना बेसेबां जाहैगोन 1261 अपसनाव दङ अपसन बि आव 1261 आनो बेनि मा कारेक्ट एन्सार अब्ला नायदो नोंथांमोन आं नोंथांमोननि सिगाङाव क्वार्टारलि होनाय थायोब्ला माबोरै केलकुलेसन खालामनांगौ रेशियो मेथडजों बेखौबो खिथाबाय दानिया जों बेखौ क्वार्टारलिनि जोङो माजों फर्मुलाजों बानायब्ला माबायदि जायो बेखौबो नायबावनोसै दानिया फैदो आङो बेखौ फर्मुलाजों बानायनोसैलाय क्वार्टारलिनि फर्मुलाजों बानायबा माबायदि जागोन नायनोसै जोंना एमाव माबाया आसोल राङा बेसेबां होनाय दङ 8,000 ओमफ्राय रेट अफ इन्टारेस्टआ बेसेबां होनाय दङ 20% होनाय दङ ओमफ्राय समा बेसेबां होनाय दङ टाइमा 9 मान्थखौ बोसोराव लांबा आङो मा खालामनांगोन 9खौ 12 जों राननांगोन 12 जों रानबा बेसेबां मोनो
दानदो 3 सानजाब 3 9 3 सानजाब 4 12 इक्वल टू 3/4 इयार मोनगोन आङो 3/4 इयार मोनगोन हा देयारफोर जोंहा कम्पाउन्ड इन्टारेस्टनि फर्मुलाखौ जों बाहायनांसिगोन क्वार्टारलि होनाय थायोब्ला जोंहा मा P1 प्लास R बाय मा 400 नङा होमबा ओमफ्राय गोजौआव जोंहा मा थायोमोनलाय 4n नङा होमबा 4n होननाय थायो बेखौ बाहायदो दाना P आव बेसेबां दङ जोंना 8000 दं नङा होमबा 8000 1 प्लास R आव बेसेबां दङ R आव 20 गाहायाव 400 ओमफ्राय जोङो गोजौआव 4 into n आव बेसेबां दंमोनलाय n आव जोंहा समा 3/4 दं दाना बेयाव आङो फावथेनखौ सोलायनानै लानो बेनि उनाव जोङो मा खालामनांगोन नैबे गोजौनि 4 गाहायनि 4 केन्सेल ओमफ्राय नैबेबो दानदो 20 जों 400 खौ खमायनानै लायोबा बेसेबां मोनगोन 20 सानजाब 20 सानजाब 20 बेसेबां जायो 400 नङा होमबा बिदि होमबा बेसेबां मोनगोन 8001 प्लास 1/20 ओमफ्राय गोजौआव पावारा 3ल' थाबाय दाना जोंहा दस्राथा लानांसिगोनलाय बिन्दास बानायलांबाय थानांगौ होमबानो हायो नैबेनि गाहायाव 1 दं नङा होमबा 1 जों 20 जों दस्रासेया 20 नैबे 20 जों नैबे 1 जों सानजाबा 20 प्लास 1 जों सानजाबा 21 जागोन बे नैबेयाव पावारा 3 एबा Q होननानै बुङो बेखौ होमबा 8000 सानजाब जों बे Q नालाय मोनथाम सानजाब नांसिगोन 21/20 into 21/20 खनथाम सानजाबदो बिनि उनाव बेखौ नोंथाङा नों माबायदि दाननो हायो दानला दुनला खालामदो आङो डाइरेक्ट होनोसै दानला दुनला खालामखांनायनि उनावहाय नोङो बेसेबां मोनगोन 9261 मोनगोन बे 9261 आ मा बुस्थु जोंना बियो एमाउन्ट बियो ए दाना जोंना कम्पाउन्ड इन्टारेस्ट दिहुननांगौ ना होमबा देयारफोर कम्पाउन्ड इन्टारेस्ट इक्वल टू ए माइनास पि नङा होमबा बेयाव जोंहा सुद आसोला गासै बेसेबां 9261 माइनास आसोला बेसेबांमोन जोंना 8000 नङा होमबा दाना दानख'दो दानख'बा जोंना बेसेबां मोनगोन 1261 मोनगोन बेयाव 1261 मोनगोन होमबा बेनि एन्सारा जोंना B1261 होमबा नोंथांमोननि सिगाङाव आङो मा एनुवेलि होनाय थायोब्ला माबायदि सानो बेखौबो खिथाबाय ओमफ्राय हाफ इयारलि होनाय थायोबा माबायदि खालामो बेखौबो खिथाबाय ओमफ्राय क्वार्टारलि होनाय थायोब्ला माबायदि सानो बेखौबो खिथाबाय दानिया जोबनायाव आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे होमवार्क हरनोसै नोंथांमोना बेखौ बानायनो सेस्था खालामदो ओमफ्राय कमेन्ट बक्सआव एन्सारखौ खिथाहरदो जुदि नोंथांमोना हायाब्ला आङो बेखौ पार्ट नाम्बार 3 भिडिअआव आङो बानायनानै खिथाफिनगोन दाना फैदो होमबा बेयाव 4 नाम्बार कुइसना जाहैबाय होमवार्क फर इउ नोंथांनि थाखाय बियो मा होमवार्क कुइसना बुंदों ए साम्स अफ मानि एमाउन्ट टु रेस 6655 माने एमाउन्टआ होनाय दंखायो बेसेबां 6655 होनाय दंखायो एट द रेट अफ 10% माने रेट अफ इन्टारेस्टआ बेसेबां 10% होनाय दंखायो कम्पाउन्डेड एनुवेलि बोसोराव सानगोन बेखौ फर दा 3 इयार टाइमा बेसेबां 3 बोसोरनि थाखाय दा साम्स अफ मानि बा माखौ बिदों दा साम्स अफ मानि माने आसोल रांखौ बिदों दाहार लानाय रांखौ फिखौ बिदों फिखौ दिहुननांगोन नोंथांमोना फि बा फर्मुलाया जोंना बोरै जागोन बेखौ मोनथिखाबाय एनुवेलनि नालाय जोङो बेयाव ए इक्वल टु मा पि 1 प्लास R बाय 100 ओमफ्राय 3 बोसोर ना नैबेयाव 3 जागोन बे फर्मुलाजों जोङो बेखौ बानायनांगोन नोंथांमोन बानायनानै माखौ दिहुननांगौ नैबे फिखौ दिहुननांगौ नोंथांमोना दिहुनदो ओमफ्राय कमेन्ट बक्सआव हरदो होमबा दिनैनि भिडिअआबो बेखिनियावनो जोब्बाय आरो पार्ट नाम्बार 3 भिडिअनि थाखाय नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय पार्ट नाम्बार 3 आव आङो एकदम एडभान्स लेभेलनि बेयाव मिक्सार मा गोरलै सुद आरो कम्पाउन्ड इन्टारेस्ट मोननैखौ खेबसेनो बुजाबनानै भिडिअखौ लाबोनाय जागोन एग्जामाव फैथावना अब्ला नोंथांमोना नेनानै थादो थेंक इउ